अमारादा नोंखौबो हले दिनै खांख्लाय बिखब देख्रुबनाय बायदि देख्रुबगोन आं आंबो नोंखौ ओरैनो गारगोन नामा नोंखौबो ना मावा सेफ्लेनाय बायदि सेफ्लेगोन आं लागाव होथार बुलायनाया ओइ जिबौ अजगर साला नोंनि थाखायनो आंनि दाउ मैनाया दिनै हाबा जाबाय आरो नों बायदि नेवलायनि थाखायनो आंनि दावराय सनाया हाबा जाबाय प्लिज आदामोन जाबाय बेफोरबायदि बुलायबाय थानाङा गाज्रि नुयो गाज्रि नुनाय मालाय भारमे जाय तेललेने दिनैबा हले अमाराजे गवाब्रा आंनि आखाइनिफ्राय आच्छा नोंबो गगोन नामा आंनि आखाइनिफ्राय आच्छा बारु थाइबानि लारु नायथारनि आंबो बाप्पावै आंनि डायलगखौनो खावबाय नोङो नोंबोथ' आंनि बाप्पावै डायलगखौ खावदों नोंसो बाराथारना नोंसो आंखौ जोखारदोंना आइयाव एसेबां बारथारदोंना नों नै मा जालायखो बिसोरहालाय थबसिनि थाखायनो सानैबो मालाय बुलायलायगासिनो ओइ बुलायनो जायगा मोनाखै नामाब्रा नोंसोरलाय बे लामा गेजेराव मानो बुलायबाय थादों आरो एसेबां गिदिर जानानै मानो नांलायबाय थादों नोंसोरलाय प्यार मोहब्बत इश्क का मामला है तुम नहीं समझोगे जायनि गोसोआ गावदों बेसो बुजिदों नों गेजेराव जेबो हाबनाङालै नारजि बुदां दै सोलाबथाराखैलै आं नोंसोरनि गेजेराव हाबनो मा जालायबाय थालै आयौ हाबाब संख्रि गोबाब बिसोरलाय बुलायखो ना माखो दंफां दहायनिफ्रायनो नारा नाथा जुजिलायगासिनो सानैजों थबिराम नोंनि टपिकखौ खुनानै नोंनि टपिकआव खिग्रासो खालामगोन आं मा होनखो नों अमाराजा गेसाव फाजा आंनि टपिकखौ खुनानै नों खिनो एसेबां नेहात बाथ्रा बुंबाय नों हा ओइ खलथा गरमफोर मा जाखांदों नोंसोरलाय दिनै जोंनि खर'आव जेबो खलथायानो गैया माथो दहायलाय सानैजों जि मोजां जानानै फैदोंमोन ओमफ्राय दालाय माथो जाखो दसेल'थार लोगोआनो बे अजगर जिबौआ आंनि मालाबाबो लोगो नङा आरो बे नेवलायाबो आंनि थाखाय मालाबाबो लोगो जानो हाया मिथिखानायखा जिबौ आरो नेवलायजोंलाय मालाथो लोगो जाथारनायखाय आदामोन जाबायसै दे बुलायनांला जेबो बुङा जाथि दा बुंग्राफोरासो दाय जालायगोन ओइ बमब्रमा नोंहालाय हमथाया आरो माबा भिडिअसो बानायबाय थाबाय है बिसोरखौ हमथाना लानाय माने गावनि मोदोमाव लेथा लगायना लानायसो जायोलै बेनिखायनो निउस चेनेलाव होनो भिडिअ खालामगासिनो दं आं मा आच्छा बारु थाइबानि लारु नों जोंखौ भिडिअ बानायगासिनो दङ ना बमब्रमा ओइ बमब्रमा स्वाद छाला नोंनावल' मबाइल दङ नामालाय जल्दि रेकर्डिंआ बन्द खालामनोबा खालाम गावहानो रेकर्ड खालामनो खोन्थानानै अमा राजाखौ बुनाय भिडिअ रेकर्ड खालामदे होननाया सोरमोन बाप्पावो बिदि बुंनानै आं मानसि बुथारगोनबाबो बुथारगोन नामा नों आं अराव बारजुमगोनबाबो बारजुमगोन नामा नों बमब्रमा नोंसोर बुलायबाय थानायखौ भिडिअ खालामनायालाय माथो जाखोब्रा पाब्लिक प्लेसाव बुलायदों नोंसोर आंलाय भिडिअ होखागोन ना होद मासि उल्था उल्थालय ओइ थफेरा मिथिगौ ना जोंनि भिडिअआ भाइरेल जानांगौबा लासिंसिं जागोन ना जागोनथ' आरो लासिंसिंनो सेखौनो मबाइला बेनिफ्राय ओइ बमब्रमा मबाइला हर आंनि मबाइलखौलाय मानो नांगौ नोंनोलाय मानो नांगौसो होननानै बुंदों नों जोंनि भिडिअ रेकर्ड खालामनानै जल्दि मबाइला हर आंनि मबाइल आंनाव थागोन नोंसिनोलाय मानो होनांगौ जाखो आंलाय ओइ मबाइला हर नङाब्ला भिडिअआ डिलिट खालाम ओइ बांद्राय दादागिरि खिथिनाङालै आं रिपर्टारसो नोंसोरनि इमेजखौ गाज्रि खालामनो आंनो 1 सेकेन्डबो सम नाङा मिथिबाय मासि दादागिरि खिन्थिदोंलै ओइ बमब्रमा बांद्राय दादागिरिया सलियालै मबाइला हर नङाबा गाख्रुब जागोन आंजों आच्छा दे आंबो नायथारगोन आंनि मबाइलखौ माब्रै गाख्रुबो बिदिसो बुंदों नों हा जुदि गाख्रुबखांनायनि उनाव गाबबालाय बे उननि बाथ्रा नोंसोर आंनि मबाइलसिमनो मोनफैनो हागोन नामा ओइ थफेरा बांद्राय दुगा जाथारबायलै होनोसै नामा माथो बांद्राय अख्रा जाबालाय बिदिखौनो खालामनांसिगोन हाय मा नांलाय खमलायजों माबाफोर सलुसन जायो नामा मोजाङै बिलायनो हाया मोजाङै बुंलायनो हाया आरो नोंसोरो मोजाङै बुंनाय मोजाङै बिनाय समा थांबाय दा समा जाबाय एक्सननि आच्छा आंखौबो नोंसोरो लरग' सानदों नामा हो नोंसो बिदिना आंखौ जोबाय नोंसोर मबाइलखौ होआबा आंबो जोनोसै नै बिराद सहायबाय आं एबार सहायनो हाला आरो नोंबो आंखौ दांदोंना आरो लाबाव लोंना लानानै आंजों बांद्राय जुजिनाङालै मिथिबाय नोंसोर लोंबा लोंनानै कन्ट्रल खालामनो हायाबा मानो लोङो दसेनो लोगो जागोन दसेनो बुलायगोन लोंनायनिल' राज नामालै बेयाव बांद्राय मोदला मोनसि खोन्थानाङालै आंनि सिगाङाव ओइ दंफां नोंसोरबो थांदो न'आव बमब्रमा मोजाङानो जाबायहाय बिसोरखौ दामनाया बिराद फाल्थुखामोन लोंनानै मानसिफ्रानो अबस्थायानो गैया थेवबो बिसोरनि डायलगखौ मा खोनासंनो ओइ माथो बुंबावनो आरो थौदो आं बांद्राय दावराव दावसिखौ नायनो बायो थौदो ओइ जाथि थौदो नोंबो न'आव बाजै बिसोरखौ बोरै बिदि गारनानै थांनो बिसोर मोनसे नक्सक्त्रसो बिसोरजों जुजिबाय थानाङा थौ मा होनखो जों मोनसे नक्सक्त्र गाज्रियावसो होनाय जाखोना मोजाङावसो होनाय जाखोब्रा ओइ फाल्थुफोर थादो नोंसा बुलायलायना मायो मा जालायबाय था आदामोन बांद्राय बुलायबाय थानांला दै थांनोसै आंबो
ओइ मासे दादागिरि खोन्थादोंब्रा नोंलाय जों लोंनानै बोलो गैयि जानायखाय बारा दादागिरि खिन्थिदों नामाब्रा सावलुं बावलुं दारेखायलाय बमब्रुमानि सिगाङाव बमब्रुमाया थान्दाबा बिराद थान्दाखा आरो थान्दा मानसिखौ रागा फोजोंनाङा बिराद गाज्रि जोंखायो गोसोआव लाखि बे खोथाखौ साला मेंनाय मोनबाय माथो जुमायखौ बांद्राय लोंनायनि थाखायनो मेंखोना माखोब्रा बमब्रुमाखौ बुनोनो मोनासै माथो जोंलाय मोजाङै आंबो जौखौ बांद्राय लोंबायलै गलाय मोन्देर लोंनानैनो खर'खौनो गिदिंजोबनाय मोनबाय आं ओमफ्राय जोंनि बुलायनाया थाथ'सिगोन माथो दिनै मेंनाय मोनबायलै उनाव बुलायनोसै नामा दुखुबो जानांगौ आंहा थबसिनि थाखाय आंहाबो बेवाइफोर थबसिनि थाखाय एसे दुखु जानांगौ दिनै दोनथ'नोसै दे उनाव बुलायसिगोन आच्छा दे दिनैनि थाखाय बुलायनायखौ आद्रा दोनथ'बाय माने बाखि दोनथ'नाय जाबाय बिदिखौनो साननोसै उनाव नांगौबा थिगसे बुलायगोन दै औ जागोन दे सिखारदो सिखारदो दे ओइ साला सिखारनो हायाखै माथो आंलाय हाया होमबा जेब्लाबो हायालासिनो थायो सिखार दे आं दं ओइ अमा राजा थेंक इउलै जेबो सिन्था खालामनाङा आं नोंखौ न'सिम दोनहैगोन ना होमबा दिनै बुहुमखौ गिदिंथ'ला नामा दिनै नांथ'ला दे गिदिंथ'ला बुहुमखौ गिदिंगौ माने खर'आसो गिदिंजोब्बाय माथो आंना आच्छा दे होमबालाय न'सिमनो थांसिथ'दो जिलेले आयो आयो जिलेले मस्ती में आयो मस्ती में दाबोनो नोंखौनो मोजां मोनो सिरि सिखावै नोंखौ मोजां मोननाया माथो फेलेंसो जाबाय दाना बेवाइफोर थफि ओइ साला माथो बिसिसोलाय हे गसाइ मा जालायखो नोंसोरलाय मा समाव मा मेथाइ खननांगौ मिथिया नामाब्रा नोंलाय ओइ सन्दला खाफाल जिला मेथाइफोरखौबो एसे सानै हयै खननांगौब्रा नोंनि मेथाइ खननायखौ खोनानानै हान्थु खिला खुन्थि खोमा गन्थं मेगन गासैथिंजायनिफ्रायबो मोदै गबाय लोखि थफसि ओइ बेवाइफोर सना है साला सुवादफोर गाब्रु गाब्ला खालामबाय थानाङालै सियालफोरा गाबनाय बायदिसो खोनालाय लांबाय आं थुदो आंनि न'आव थांनानै एसे लोंखाव जाखाव खालामहैनोसै बेवाइफोर थफसि लोखि थफसि हे दिनैनो गाबखानानै लानाङाब्रा जिउआव गाबनो गोनां गोबां सम फैबावगोनलै होमबा गाबब्रा मा सानसेयावनो गाबनानै मोदैफोरखौ फोजोबनो नागिरोब्रा दुखुनि ओंथिखौ मा बुजिनोब्रा नोंलाय आच्छा आं दुखुनि ओंथि बुजिया होमबा माने आंना दुखुआनो जाफेराखै आरोना आंनाव दुखुआनो जाफेराखै माने दुखुखौ नोंसोरल' बुजियो ओइ सन्तला भाइ नों बे हराव मा थफ्ला लागासिनो दङब्रा हाबायाव बेसेबां खामानि मावदों आं गारमा रानलायलायनाय जेबो मोलोङाखै बेनिखायनो आलु बस्तासेखौनो लाना फैबाय आं नोंसोरबायदि लाखि नङाथ' आङो सिख्लानि थाखाय गाबलायलायनाय आइला सिख्लानि थाखाय गाबनाया लाखिसो जायो होमबा जानो मा राव बुंनाय जादों बे जायोथ' आरो नोंसोरा गाबनानै लेथेर फेथेर जानो मोनदों आंहा नुबायना मा खालामनांदों हाबानि दिननिफ्रायनो सेथि तारिखनिफ्रायनो मा मावनांगासिनो बेनिखायनो आलु बस्ताखौनो थिखांना लाना फैबायलां आच्छा बारु थाइबानि लारु ओइ नोंसोरो गाबो ना मायो गाबाय थादोलै आं थांनोसै दे माथो जोंनि दुखुखौ रावबो बुजियालै थफिराम औब्रा रावबो रावनि दुखुखौ बुजिलायालै बेनिखायनो सानैजों बुजिलायनोसै नामा दिनै हरसेनि थाखायल' जों सानैया सानैनि दुखुखौ बुजिलायगोन जागोन दे दिनैल' दुखु सुखुखौ फोरमायलायगोन बेनिफ्राय सिगांनि बायदिनो थाफिनगोन मानो होनोब्ला जिबौजों नेवलायजों मालाबाबो लोगो जानो हाया डायलग मारिया बारा जाबाय थौदो थांनोसै लासै थाबायलांसै जागोन दे आंग्रोमोन्दे आंनि गोसोमनि रानि हरनि 1टा जालायबाय दासो न'आव फैनो टाइम मोनबाय नोंहा दिनै बुहुमखौनो गिदिंजोबनानै फैबायलां बुहुमखौ गिदिंनानै फैबाय माजों गिदिंखो बुहुमखौलाय आंनो थांनाय मोनायाव सिमाङाव जम राजाया गावनि मैसो भेराखौ होदोंमोन बे मैसो भेरानाव गांखं मोननै दङमोन माने गां मोननै दङमोन बेजोंनो बुहुमखौ सोरगिदिं गिदिंजोबनानै नायनानै फैबाय ओमफ्राय बुहुमखौ गिदिंनानैलाय मा नुखो नुबाय बुहुमाव बायदिसिना रोखोमनि मानसि दं फाख्रा सिख्रा गोमो गोथां गोजा गुफुर बायदि रोखोमनि मानसि दं आंखौबो लांफाबानो जायोमोन ना नोङो नोंजों बुहुमखौ नायफागौमोन ना आंबो फाख्रा सिख्रा गोमो गोथां मानसिखौ नायगौमोन ना जम राजाया आंखौ आरो थफिरामखौल' गाखोनो खिन्थादों बेनिखायनो मालायफोरखौ लांफायासै आं आच्छा आं मालायसो होमबा आंथ' बिदि बुङाखैना जिउ एबार खेबसे सोरगो रायजोआव लांगोन आं सोरगो रायजोआव इन्द्र थानाय जायगायाव लानानै थांगोन आं नोंखौ मिथिबाय बेबो गुफुर मैदेराव गाखोनानै
नों बायदि मानसिया सोरगोफुरियाव थांनो हो फाथालफुरियावसो थांनांगौ नों मानि थाखायब्रा जिउ मानि थाखाय दिनैबा माखौबा जिउ जाफ्लासोदों नोंनो आंनि जिउब्रा जिउ आंनि बार आंनि हां आंनि अक्सिजेन बांद्राय गोदै गोदै बुंफ्लाबाय थानाङा दे उन्दुनोबा उन्दुदो होद बादुला बादुलि मानसियासो उन्दुयोना आं बादुला बादुलि नङाना उन्दुनायाबो बादुला बादुलिफोराल' उन्दुयो जाबाय मावथिफोरा खामानि मावनानै मेंनानै उन्दुनो मोना होमबा आं मिन्थिनायावथ' मावथिफोरा मालाबाबो उन्दुआलै बिसिनि उन्दुनाया मेगन थाइनैखौ बेखेवनानैनो उन्दुयो ओइ फाग्ला उन्दुदो गोदाव सोराव बकिबाय थानाङा ओइ हांग्रिमोनदि गोसोखौ खंख्ला मोनदोंलै आं दिनै आंनि गोसो गोरबोआव फै जिरायना थाफै नों आरो आं आरो नों जिउआ जोंनि मोनसे लारा लारा हांग्रिमोनदि जों सासे जों सानैजों सासे जों सासेजोंनो सानै जुमाय फेना फैनानै फाग्ला जाफैमारबाय मा जाबावगोन दिनै बिनि दावरावनो उन्दुनो मोननाय नंला बायदि मोनबाय आं हे हांग्रिमोनदि नों आंखौ बिराद रागा जोङो नामाब्रा जेब्लाबो माथो रागा गाल नुबाय थायो नोंनि बे बद्रसिखौ मानो नुवालै आं बे नोंनि हाथाइ गुफुरफोरखौ अमा राजा उन्दुदो बेवहाय लेक्सार मारिबाय थानाङा नोंनि बेफोर लेक्सारफोरखौ मिटिंफोराव प्रग्रामफोराव होनाय थां ओइस सोरबा गोसो थोनाय दङ नामाब्रा नायरायरालै नोंफोरबायदि मानसिनावसो गोसो थोनाय थायो आंनावलाय मानो थानांगौ जाखो आजिखालि बोरायनावबो बुरैनावबो सेंग्रानावबो सिख्लानावबो गथ'नावबो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड थायो बेनिखायनो नोंनावबो सोंबाय आं नोंनावबो सोरबा मेजेरनायफोर दङ नामाब्रा दं होननानै बुङोब्लालाय माथो बुंगोन नोंलाय हामगौ नामा बिदि हामगौ नामा लाजियाबो गावबा सानै साथाम गोसो थोनो हायो ओमफ्राय हिनजावखौबा बेलेगजों थांजानो गियो ओइ हांग्रिमोनदि आंनि हिनजावा आंनि थाखायल' आरो आं गासिनिबो थाखाय साइस गैया बाइस गैया मिनिदों खदाल हाथाइखौ देखायदों उन्दुदो आयौ बाला जाथिया दिनै आंखौ प्रपज खालामदों आंथ' जाथिखौ लोगो बायदिसो सानोमोन ओमफ्राय जाथिया आंखौ मोजां मोनमारो आरो जाथिनावथ' आं लुगैजोबनाय गासैबो क्वालिटियानो दङ मानसियाबो मोजां माहाजोनबो आखल आखुफोराबो मोजां आंथ' बेफोरबायदि हौवाखौनो लुगैयोमोन नाथाय दिनै जाथिया आंखौ प्रपज खालामबाबो आं मानो खुसि नङाथाय माबाल खुसि नङा आं हाफाङाबो जाथिनिफ्राय गोजानाव थानो खोन्थादों बिदिनो आं नारजि बुदांखौबो मेजेरोमोन आं सानफ्रोमबो नारजि बुदांखौ नुबाय थाब्ला फाग्लि जाबाय मानो फाग्लि जानांगौ जाखिसै बेखौनो नारजि बुदां साननानै लागोन आरो आंहा जाथिखौनो मानो होनोब्ला जाथि आरो नारजि बुदाङा एखेसो महरासो बेलेग बेलेग बेनिखायनो जाथिजोंनो हाबा जानोसै नामा ज' रुमाव रायजो जानोसै नामा नै माथो थफिरामासो फन हरलायबाय बाथामिसा मा होनहरनो नागिरलायखो आंखौ हेलौ बाथामिस ओइ दाउसो देलाय आं नोंखौ गोसोखांदोंलै आंखौ गोसोखांदों मानो आं मिन्थिया आं नोंखौ गोसोखांदों आं नोंनि न'आव थांगासिनो दं ओइ बाथामिस आंनि न'आवलाय मानो फैनांगौ दे आं मिन्थिया आं थांगासिनो दं दरजा खेवनानै दोनखा आयौ बाला बाथामिसा मा जाखांलायखो बे थफिराम थफि गेन्द्राया अके रायजोफोर भिडिअखौ मोजां नुदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव जिहेतु दासान्दि भिडिअखौ एसे थाबैनो लाबोगासिनो दङ आरो सानफ्रोमबो लाबोगासिनो दङ आरो बेफोरबायदि भिडिअखौ लाबोबाय थाजानो लुगैयोब्ला भिडिअखौ लाइक होलांदो लोगोफोर